मानसिफोरखौ माने दानबाय इयो बहुत दानबाय मानसिफोरखौ मिथियो ना आं दानाखै मा दानाखै होनलाय साला हा आफा दं भगबान दं इसोर होना होना मा बुनाङा हमनाय जाबाय आरो ना गामिनि मानसि माने सोरखौबा दानबा मा जागोन दाला नोंसोर गाबनायनि जागोन सान नोंसोरो इटा कान्दिबोलै एसे गेला गेला सुदुर गासिबो खादों ना रुलायबाय जों गामियाव जोंहा न' खाथियाव फाग्ला सासे जाना दङ आबौ आरो सिखा लाना दं अन्थाइबो लाना दं थांनो हाया ओमफ्राय दा बिसोर हमदोंमोन नै बिसोर हमनाया फिसालाफोर माने बिजामादै हमदोंमोन हमनानै माने एसे नांबाय आरो सिखाया बेयाव दङ ओइनै बखिगासिनो दङ सिखा लाना नेगासिनो दङ ओइनै थांनाया रावबो हमनो फैदोंमोन नै हाया हमनो ओइनै दंगासिनो दं माने दिनै पुलिस लिंहरनो नागिरदों दिनै हमनो हायोबा लांथोंसै हमनो हानो नागिरा दाखालिबो सासे मानसि बुख्लादों बे माने बेयावनो बेयावनो दं हमनो फैजोब्बाय नै ओरै हायाखै एथिं माखासे दंहैयो सिखा गंनै लाना दं ओमफ्राय गाहायाव अन्थाइ बिजामादैया दानजाबाय एसे फिसालायाबो एसे दानजाबाय मानसिफोर थांबाय हनै उdah kuenya ada nih. आंनावबो अन्थाइ दंदों खुबै खुबै गासिबो आंखौबो खुबैलाय हायोबा खुबै होनो आं बेखौ एसे नाङा आं फैगोन खारलांजोब्बाय ओरै होसोदोंमोन मानसिफोरजों ओइ नै ओइथिं माखासे अन्थाइ बिराद बुरजा खना दोनखादों गिलु फालु जाबाय दे जोंहा थिङावसो फैदों मोननैबो थिङाव थाबायलै आंहा खोना लादों नै ओइ नै ini goodness सिखा ना लागासिनो बिराद गोबाव बे सिखाया खलम खथारि खलम सिखा नाङा ओइ
ओइ मा हरथाना ओइ गोदोआव हाना लामागोन जेराव थांनांला ओइ गोदोनायाव सिखा होना लागासिनो नै फैबाय फैबाय नै लो सेवर करने लो এটা এটা লো এবারে যায় বলে বন্ধ করে দিয়ে এগুলা ছাই বলে বুকি থাকে কি হালা করে থাকে আপোনালোকে এইটো মেন্টাল পুলিশ ফিলাইবাই বহু हमने आके ए बार हिया बार सिना भजिबने सुदरक ए মই এলি যা माइ नि बिलाय पागला मानगो हा छला पागल खलखाय दा बा ए बान रुशियन ए रुशियन धर ना एक बाल के धर साला पागल है साला ए कोटीश्वर साला हु बिहु मानसिफोरखौ माने दानबाय इयो बहुत दानबाय मानसिफोरखौ मिथियो ना आं दानाखै मा दानाखै होनो साला हा आफाय दं भगवान दं होना मा बुनाङा ओइ खोथा दे हमनाय जाबाय आरो ना न'आवनो हाबनो हाया रावबो गामिनि मानसि माने सोरखौबा दानबा मा जागोन साला नोंसोर गाबनायसो जागोन सान नोंसोरो এটা কান্দি বলে এসে গেলা কেলা সুদূর বল ধর কেলা এক বল গাড়ি ঘোরা কেলা কি বাঁধিলে বল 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 বেলেগ কাপড় দিব নালাগে বল কম मानसि बहुत दानबोयो दानो सादों साला थांबा ना बहुत रिक्समोन नै दा बेखौ पुलिस बिफाना फैनानै जोंनि इटाखलानि आइसिया फैनानै बेखौ हमनानै लांबाय आरोखि जेलाव दा फिसाला गिदिरखौबो दानबाय आरो बिजामादैखौबो दानबायमोन नै इयो हमबाय हमनानै लांसिगोन माने